नै जोंहा बेदर रानगासिनो नै जोंहा आब'आ थांफै मोनदों। थाम्फै माया बेमार जायो। जों लेथ्रा जाया, लेथ्रा जाया, जों लेथ्रा जाया। माख्रायनि हिनजावफ्रा मानसिया गाज्रिबाबो मानसिया गाज्रिबाबो। नै आब'आ बेदर रानग्रा आरो आब' सासे थाम्फै हमग्रा। आरो हाय लोगोफोर, नै जोंहा बैसागो बिदायनि दिनैसो खाना जानो नागिरदों। आरो जोंना महिलाफ्रा नैलाय आब'बो नै दासो न'निफ्राय ओंखारदों। लोगोफोर, बैसागो बिदायनि खाना ने नै। जौआ लाखाबाय। नै थांबाय थानोसै लोगोफोर, दा मोनहैबा नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आङो खाना जाग्रा लोगोफोरखौ। आब'जों आंजों, आब' बिज' जालि ओमफ्राय आं। लोगोफोर, नै आङो दा खाना जागोन जायगा मोनफैबाय। नै माखासे आब'मोन सफैग्रोनायफ्रा नै जिरायगासिनो। आरो नै ओइथिंजाय संगासिनो। नोंथांमोना आं संनाय खावनायखौ एसे दिन्थिनोसै। नै मा मा बेदर संखो नायबाय थादो लोगोफोर। ओजों बिनानावमोना संगासिनो, आंहा दासो फैदों, संनो मोनासै। बिबोनां बिनानावमोन संगासिनो। आरो इ माथाय? दाउ बे, दाउ बे, अमा। नै दाउ बेदर, अमा बेदर खाना जानायनि दासो संगासिनो लोगोफोर। बेयो दाउ बेदर नै संगासिनो लोगोफोर। जोंहा खाना जानायनि बेदरा नै दाउ बेदर लकेलसो लोगोफोर, बयलार नङा। नै ओइयाव बिनानाव सासेया आंना अमा बेदर संगासिनो। नै दासो संफुगासिनो लोगोफोर। नै अमाया उखुन्दैजों एसे माबासै, बाहेरायाव संनायखाय उखुन्दैया गिदिंदों। नै, आंना बिनानावा टेस्टि संखाथारबाय। नै ओरैजाय दाउखौ बिबोनां संदों। लोगोफोर, नै संनाय खावनाय सोलिगासिनो। नै दाउ बेदर, अमा बेदर नै मोनहांहां जाजोब्बाय। आरो लोगोफोर, नै ज' जिरायथ'बाय आरो मोनहां मोनहां जाजोब्बाय बेदरफोरा। नै ओरैजाय नानिया फिसाजो गेलेगासिनो। आरो नै अन्थाइ बालाजों नै ज' जिरायथ'बाय। आरो लोगोफोर, बारा सफैजोबथ'वाखै। आरो जोंना लोगोफ्रा नै बेसेबां बेसेबां खरस जाखो, मा जाखो बेखौ रायलायगासिनो। नै जोंहा बेदर रानगासिनो। नै जोंहा आब'आ थांफै मोनदों। थाम्फै माया बेमार जायो। जों लेथ्रा जाया, लेथ्रा जाया, जों लेथ्रा जाया। माख्रायनि हिनजावफ्रा मानसिया गाज्रिबाबो मानसिया गाज्रिबाबो। नै आब'आ बेदर रानग्रा आरो आब' सासे थाम्फै होग्रा। आरो बेदर रानबाय लोगोफोर, थाम्फै होग्राबो सासे दंलायो। नै थाम्फै होग्रा आब'आ ओइ माखासे एवगासिनो, मोनजोबाखै। आरो मोननायखौ रानग्रोबाय। ओइयाव दाउ बयलार एवगासिनो, लकेल दाउजों अमाजों मोनबाय। आरो नै बेदर रानगासिनो, दै लोंनो। नै लोगोफोर, सुरु जाबाय। नै लोगोफोर, बैसागो बिदाय दिनैहाय जोंना बैसागो बिदायनि खाना नै स्टार्ट जाबाय जानायनि। मा जादों? मा सार? दामग्रानि चार्जार बावबोदोंमोननो, दासो चार्ज होदों। लोगोफोर, नै दा जानाया गेजेर नांबाय आरो लोगोफोर, जानाय लोंनाया एसे रंजाबाय आरो लोगोफोर। बैसागु बिदायनि नामाव फैगोन बोसोरावसो रंजानो मोनसिगोन नालाय, लोगोफ्रा एसे रंजाबाय आरो सनाफोर। बैसागु मोसानायनि फैसा मोननायजों एसे बैसागु बिदायाव खाना जादों आरो सनाफोर। बैसागु मोसानायाव एसे बान्था मोनदोंमोन नालाय, बेजों दिनैहाय खाना जादों आरो ज'नो मोसाखावरिफ्रा। फैगोन बोसोरावसो मोसानो मोनसिगोन नालाय सनाफोर, बेहाय नोंथांमोनखौ जोङो लोगोफ्रा एसे बाय बाय लाहरबाय आरो नै बिनानावमोनहा। बिनानावमोनहा नोंथांमोनजों एसे रायलायहरदों आरो नै। लोगोफोर, नै आङो दा खाना जानाय जायगानिफ्राय थांसै आरो नै आब'मोन बाजैमोनहा बाय बाय लाहरबाय। नै आंहा दा न'आव थांनो ओंखारबाय आरो सनाफोर, आङो थांग्रोनोसै आरो न'आव। नै आङो थांसै। नै लोगोफोर, थांनो ओंखारबाय आङो। आङो थांग्रोनोसै आरो जोंना सानै नालाय, आब'आ थाबोबाय, ओमफ्राय आङो फार्स्ट थांग्रोनोसै, न'आव खामानि थायो नालाय, अमा आदार होनाय मा होनाय, ओंखायनो आं दा फैग्रोबाय आरो नानिया थाबोबाय बिमायंजों। नानिनि गानग्रा जोमग्रा लाबोदोंमोन आङो गेलेनायखाय। बिदिनो मोसालायगासिनो आरो बैसागो बिदायनि दिनैहाय खाना जादों। मोसानायाव प्राइज मोननाय फैसा एरिफोरखौ दिनैसो जोंहा सोलाबाखैमोन नालाय, बोसोर गोदानाव फुजा एरि थायो नालाय बयहाबो, ओंखायनो बयहाबो बिजिमोन आरो दिनैहाय नै दिनैसो खाना जानाय जाबाय। लोगोफोर, न'आव थांनो ओंखारबोबाय आङो। गथ'फोर गेलेदों, नै मोसालायगासिनो जोंना लोगोफ्रा, मोसानाय पार्टिफोर आरो। फैग्रोबाय लोगोफोर आङो। थाबायगासिनो, खाना जानानै न'आव फैफिनबाय आंहा। लोगोफोर, आंनि दिनैनि बेखिनियानोसै, बाय बाय, नेक्स्ट थाबैनो।